खुलुमबाय बड'खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ BPFआ थामथि सारियावबो फैया, आगोलावबो फैयामोन, दाथ' आरो गाज्रिसिन थासारियाव दं। BPFआ जिखिनि दं बेबो जिर' जानो हासिगौ। बे खोथाखौ बुंथिदों UPPLनि आफादगिरि एबा बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा मैया दरं उदालगुरि लकसभा समस्तिखौ लानानै UPPL आरो BJP लोगो नांनानै जथायै जथुमा जानानै थाङो। बे समावनो बिथां प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रोङै राव बुंथिनानै होदों दि जे BPF हान्जानि राजखान्थि दखाना बन्द जासिगोन। बिथां बायदि नंखायै राजखान्थि खालामग्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा सैया। बिथाङा 17 बोसोराव 39 रोजासोल' न' लुनो हादोंमोन, नाथाय जोङो 3 बोसोराव 1,20,000 न' लुफुंबाय। BPFनि साननाय हनाया जेबो ओंथि गोनां नङा। उदालगुरियाव केन्डिडेट गसंहोनो हानाय गोहोआनो गैलिया। माब्लाबा हाग्रामाया गावनो जायगाखौ गारनानै खारसिगोनसो होनना बिथाङा बुंथिनानै होबावो। कसुगावनि रिलिफ केम्पनि आदिबासि सुबुंफोरा बिटिआर सोरखारसिम आर'ज गाबहरदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो कसुगावनि रिलिफ केम्पआव थानानै जिउ खुंबोनो गोनां जादों। गासै 6 खान गामिफोरनि सुबुङानो बे रिलिफ केम्पआव दं। जों दाबो गावबा गावनि हायाव थांफिननो मोनाखै। जोंहा बेयाव थानो थाखाय मोजां न' बां गैया, सरकारि लेट्रिनबो मोननो हायाखै आरो PMAYGनि न'खौबो लुफुंनो मोनाखै। बिटिआरनि फरेस्ट मिनिस्टार बिथां रनजित बसुमतारिया जोंनोबो थाबैनो हानि फोरमानलाइखौ होनांगौ, जाहाथे जोंबो गावनि हायाव रायजो जाहैनो हायो आरो सरकारनिफ्राय मोननांगौ मोनथायखौ मोननो हायो। जों जेसेखिनि केम्पआव दं बेखौ सरकारा जोंनोबो हानि फोरमानलाइखौ थाबैनो गथायना होनांगौ होननानै बिथांमोना सरकारनिसिम दाबि दैखांहरदों। दुखुगोनां खौरां, बर' हारि अनफावरि समाज सिबियारि बिथां नन्दराम बर'आ बे बुहुमाव गैलिया। मख'नो गोनांदि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 6 बोसोर बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावलांनाय उदालगुरि जिल्लानि रौमारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन आरो BPSCनि लेङाइ आफादगिरिबोमोन आरो बर'नि गोबां माहारियारि आफादफोराव बिबान रुजुनानै खामानि मावबोनाय हारि सिबिसुलामोन। बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। चिराङाव BJPनिफ्राय BPFआव जयेन जाफैदों। लकसभा बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोन्दों। बिदिनो चिरां जिल्लानि सामफाथियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BPF दोलोनि गाहाय एबा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला BJP माइनरिटि महिला मर्चानि गाहाय नेहाथारि नाजमिना बेगमजों लोगोसे BJPनि दैदेनगिरिफोर निर्मल नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे आरो UPPL दोलोनि मददगिरिफोरा BPF दोलोआव जयनिं जाफैदों होनना खौरां मोन्दों। फिन सासेबाव बर' सुबुं गोमानायनि खौरां। गोजानाव खामानि मावनो थांनानै सासे बर' सुबुङा गोमाहैनानै दङ। सनितपुर जिल्लानि बेलसेरि जराफुख्रि गामिनि थम्बु बर'आ थांनाय 5 अक्ट'खालि निउ मिसामारि स्टेशननिफ्राय 1:25 बाजियाव ताम्बरम एक्सप्रेस 15930 नम्बर ट्रेनजों तामिलनाडु फारसे खामानि मावनो होनना दावबायलांदोंमोन। लोगोफोरा मिथिहोहरनाय बायदिब्ला विशाखापत्तनम सहैयो जेब्ला हरखाब उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोनना नायोब्ला थम्बु बर'खौ नुनो मोनाखै। लोगोआव जिरायफानाय सानै सिनाय मोनै आइजोनाव सोंनानै मोननाय बायदिब्ला आथिङाव सेन्देल गानालासे टयलेट फारसे ओंखारलांदोंमोन होननानै बुंथिदों। थांफानाय लोगोफोरा खारनाय ट्रेननि मोनफ्रोमबो दाब्बायाव नागिरनानै मानसिखौ मोनाखिसै होनना फोरमायहरदों। बेखायनो सोरबाफोर हजों थाहैनाय सुबुंफोरा खौरांफोर मोनोब्ला न'खराव फोरमायहरनो खावलायदों। न'खरनिफ्राय 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेस दोलोनिफ्राय गर्जन मोसाहारिया बिजाथि गसंगोनखौ रोखा खालामनानै होबाय।
बिजाथि गसंनो टिकेट मोननानै बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होदों दि सिगां समाव सक्ति गोनां बिपिएफआबो आरो सक्ति गोनां इउपिपिएलआबो नब कुमार सरनियाजों जेननो गोनां जादोंमोन। दिनै कंग्रेसआ मोनसे नेशनेल पार्टी जानानै मानो हाया? दिनै रायजो राजाफ्रा प्रमदखौ आसा खालामनानै भट होदोंमोन। प्रमदनि सिगांनि गासै आन्दलनाव समायखिरा लानाय रावफ्रा दिनै गासिबो नंखाय। गावनि आन्दलनकारिनि आखल आखु बे आखलखौ दिनैसिम लाखिनो हायाखै। थगायसुला होनना सिनाय जानाय। गोदोनि राजा गबिन्द चन्द्रजोंबो रुजुथावै थासारियाव जानानै दं। दानि थासारिखौ नायोब्ला बिपिएफआबो आरो इउपिपिएलआबो गैयैनि लामायाव। 100% कंग्रेसआनो क'क्राझार बियाबाव देरहागोना रोखा होननानै बिथाङा बुंनानै लाबावो। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।